Hey guys, welcome to back my YouTube channel. दिनै अखा बोथोरनि आरो मा खालामगोन मा खालामा जादों आरोना एसे भिडिअखौनो बानायस्राबनि होननानै बानायबाय आरो बेयावनो मोनसे खामानि जाबाय आरोना जोंना मानो बेयाव जोंनि माने जोंहानि हाखरनि नायाफोराबो एसे खारगासिनो बेनिखाय आरो मा खालामगोन दायो बेनिखाय हाखरनि ना खारनायखौनो एसे हमथानोसै होननानै बानायबाय आरोना मोनसे भिडिअ दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलाबानो जाबाय अखाबो हागासिनो मा खालामनो उपाय गैया मा खालामनांसिगोन आरो बिदिनो बारबो बारगासिनो दङ आरो नै दायो आइजों आंजों थांबाय दङ आरो आखरनि दैयाबो एसेबां बारिगासिनो नै बेनिखायनो ना लाबोलायनो थांगासिनो जोङो बेनो नालायनो होगासिनो आइया दायो आंबो हेफाजाब खालामसिगोन आरो आइखौ फुख्रिया बुंजारलांब्ला नाया ओंखारलांगोन ना बेनि थाखाय नैबे दै थांग्रा नाला बानायना होदो बेनो आरो नालाया बेनो नै दायो बनबो खनगासिनो नै दायो जाबाय दायो आइया बनखौबो लांखाबाय दङ आरोना बनबो लाखाबाय दायो जोंनि खामानिया जोब्बाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय।